खुलुमबाय बे समाव बडोलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ आं मिथिका नार्जारि दिनै फुंबिलिनि गाहाय रादाबफ्राव दङ। फैगौ 16-17 नभेम्बरहालागै आसामाव अखा हागोननि इंगित। जनाय पाब्लिक स्कुलाव सानसेनि हाबाफारिजों फालिदों गथ'सा सान। गिबि खेबनि थाखाय सिलचराव बिजाब मेला खुंनो लादों। गाहाय मन्त्रि ऋषि सुनकनि हेंथायै न' कन्फिडेन्स लाइजाम। एसि डाब्बानि टिकेट लानानै मासियाव जिरायनो मोनैनि सासे हान्थियारिया रेल बिफाननिफ्राय गावनि रांखौ बिफिनदों। डिमौआव त्रिपुरानि गंसे ट्राकनिफ्राय 55 बस्ता गान्जा हमनो हादों। बर्मायाव बर' खुगा थुनलाइनि अजा सुकुमार बसुमतारीनि 27थि रुंसारि सान फालिदों। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। सा-सानजा रायजोनि दरखं एबा आसामखौ लाफानानै नागालेण्ड, अरुणाचल प्रदेश, मणिपुर, मिजोराम, त्रिपुरा आरो मेघालयआव फैगौ 16-17 नभेम्बरहालागै अखा हागोननि इंगित होदों गुवाहाटी मिरु बोथोर बिगियाना। गुवाहाटी रिजनेल मेट्रलजिकेल सेन्टारा मिथिहोनाय बायदिब्ला अखाजों लोगोसे बारहुंखा आरो सारअन्थाइबो फैनो हागौ जायगा जायगा। बेनिखायनो सांग्रांथि होदों। गमामायैनो आथिखालनि समाव अखा बारहुंखा फैमारोब्ला दुब्लियाव माइ आबाद गोनां आबादारिफ्रा जोबोरैनो खहा जानो हागौ। बेनिखायनो दुब्लियाव माइ हाखानाय बजा एबा मोथिफोर दङब्ला थाबैनो बुथुमनानै रैखाथि जायगायाव दोनथुमोब्ला एबा न'फोराव लाबोनो हायोब्ला हयथ' खहा जानायनिफ्राय रैखा मोननो हागौ। उदां भारतनि गिबिसिन गाहाय मन्त्रि आरो भारत रत्न मोनगिरि पन्डित जवाहरलाल नेहुरुनि जोनोम सानखौ लोब्बा लाखिनानै एबा फालिनो थाखाय 14 नभेम्बराव भारत नाङै गथ'सा सान फालिनाय जायो। जनायनि गावारि सोलोंथायारि फसंथान जनाय पाब्लिक स्कुला मंगलबाराव फरायसालिनि सोरगिदिं सानसेनि हाबाफारिजों गथ'सा सान फालिदों। पन्डित जवाहरलाल नेहुरुनि मुसुखायाव फरायसालिनि फोरोंगिरि मावथिफारियाफोर आरो बिमा-बिफा आरो लाइमोन फरायसाफोरखौ मान बावनानै गथ'सा साननि हाबाफारिखौ बेखेवनाय जादोंमोन। बेनि उनाव गुबुन गुबुन आरज गाबनायजों गथ'सा साननि गाहाय हाबाफारिखौ बेखेवनाय जादों। फोरोंगिरि संहिता टाएजों खुंजानाय मोनसे गेवलां मेलाव बेखेवनाय बिबुंथिखौ फरायसालिनि दिथागिरि आरो गाहाय फोरोंगिरि नवीन पाटिला होदोंमोन। साननि समाव फरायसालिनि फरायसाफ्रा हाबाफारिखौ जिउ गोनां खालामनो थाखाय गुबुन गुबुन फोलेरारि हान्जाफोरनि मोसानाय दिन्थिफुंदोंमोन आरो हांख्रायजानाय आलासिफोरा नुजाथिनाय फोरोंगिरि, फरायसा आरो बिमा-बिफाफोरनि थांखिजों नुजाथिदोंमोन। बराक सेरफांनि सिलचर नोगोराव गिबि खेबनि थाखाय बिजाब मेला खुंनो लादों दुलाराय आसाम बिजाब फानग्रा आरो आसाम बिजाब दिहुनगिरि सन्थाया। सोलिफु बोसोर 2023नि फैगौ 1 दिसेम्बरनिफ्राय बे बिजाब मेलाखौ खुंफुंनो लादों। समबारखालि आसाम पाब्लिकेशन बर्डआ बे थांखिखौ लादों होननानै पाब्लिकेशन बर्डनि नेहाथारि प्रमद कलिताया खौरांगिरिनि सिगाङाव फोरमायदों। 1 दिसेम्बरनि जागायनाय हाबाफारियाव सोलोंथाइ मन्त्रि डक्टर रनज पेगुआ बाहागो लानानै मासि दैदेनगोन आरो गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बेखेवनानै होगोन होननानै फोरमायबावदों प्रमद कलिताया। लोगोसेनो मुंदांखा सोलोंथाइगिरि कलकातानि तिल'त्तमा मजुमदार, सुजुगिरि आरो खौरांगिरि अनुराधा शर्मा पुजारी, फक रिसार्चार्स डक्टर अमलेन्दु भट्टाचार्यमोना बाहागो लागोन होननानै मिथिहोदों। इंलेन्डनि गाहाय मन्त्रि ऋषि सुनकनि हेंथायै न' कन्फिडेन्स लेटार एबा लाइजाम होदों इंलेन्डनि एमपि आन्द्रे जेनकिन्सआ। आगुनि गाहाय मन्त्रि बोरिस जनसननि आगदा आखाइ एमपि आन्द्रे जेनकिन्सआ हाउस अफ कमन्सनि चेयारमेन ग्राहाम ब्राडीनो लाइजाम लिरदों। गावनि गोसो बायदि आथिखालाव खामानि मावगासिनो दङ होननानै दाबि खालामदों गाहाय मन्त्रि ऋषि सुनकनि हेंथायै। मख'नो गोनांदि गाहाय मन्त्रि ऋषि सुनकआ गावनि केबिनेट मन्त्रि परिषदखौ सोलाय-सोल' खालामनानै सोदांदोंमोन। बेवहायनो एमपि आन्द्रे जेनकिन्सआ गावनि गोजोननाय गैयैखौ फोरमायदों। गुजरातनि वार्धायाव एसि डाब्बानि टिकेट लानानै गुबुन हान्थियारिफोरनि होंगो-दोंगोआव गावनि मासियाव गोजोनै जिरायनो मोनैनि थाखाय अनसुल सक्सेना मुंनि सासे ट्रेन हान्थियारिया रेल बिफाननि मन्त्रि अश्विनी वैष्णव आरो बारोदा टीआरएमनो लाइजाम लिरदों टुइटारनि जोहै।
सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला अनसुल सक्सेनाया AC 3 टायारनि टिकेट लादोंमोन, नाथाय बायजोनि गुबुन हान्थियारिफोरनि बांद्राय होंगो दोंगोनि जाहोनाव गावनि मासियाव जिरायनो हायाखै। जाहोनाव गासै हान्थिनाया ओरैनो खस्थ' भुगिनांनायजोंनो बारग'लांदों। बबेखानि बे पस्टखौ ससियेल मिडियायाव गोबाङानो शेयार खालामदों। शिबसागर जिल्लानि डिमौआव पुलिसआ त्रिपुरानिफ्राय फैनाय गंसे ट्राकखौ सेग्रोमनानै गासै 55 बस्ता गांजा हमनो हादों। पुलिसनि सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला 15 लाख रां बेसेननि हमनानै मोननाय बे गांजाखौ त्रिपुरानि नाम्बार प्लेट TER 01 AW 1762 नम्बरनि ट्राकखौ सेग्रोमनायाव मोननो हादों आरो लोगोसेनो सुकेन्दु देब बर्मा आरो नीरज देब बर्मा मुंनि सानै सुबुंखौबो डिमौ पुलिसआ एरेस्ट खालामदों। बर्मानि हिन्जावसा गोजौ फरायसालिनि नुब्लाङाव सानसेनि हाबाफारिजों बर' खुगा थुनलाइनि अजा सुकुमार बसुमतारीनि 27थि रुंसारि सान फालिदों। लोगोसेनो बर' खुगा थुनलाइयाव गेदेमा सुकुमार बसुमतारीनि होलांनाय बिहोमा बे आयदाखौ लानानै मोनसे सावरायमा मेलबो लानाय जादों। फुंखा सुबुं एबा आलासि महरै बाहागो लादोंमोन फारियै बर' रेबग्रा जथुमनि आफादगिरि राजेन बसुमतारी, साहित्य अकादेमि बान्था मोनगिरि देवबार रामसियारि, समाज सिबियारि तानेश्वर बर' आरो बाहागो लायो बर्मा गुदि बर' थुनलाइ आफाद, बर्मा दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेनगिरि आरो मावथिमोना। बेनि अनगायैबो बर्मानि समाज सिबियारि, रायजो राजा आरो फरायसाफोराबो जोबोद गाजा गोमजायै बाहागो लायो। दिनै फुंबिलिनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।